Ini Rovira Muzir, nako mutabat. Semuburo mutabat. Hello, नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव खुलुमनाय बा बरायनाय थालायबाय आरोना UPPPL नि मैयानिफ्राय माने केन्डिडेट सायख'नानै माने सेलेक्सन खालामनानै फोसावनाय जाबाय आरोना जाय बिथांमोना माने केन्डिडेट साबैसे केन्डिडेट जाखो थिग माने गावजों गावनो दा बिनिफ्राय केन्डिडेट बासिखांनायनि उनाव सायख'खांनायनि उनावहाय मा जादों अर सावलायनाय जादों लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय मानो होनना बुङोबा जोंनो बेफोरबायदि केन्डिडेटखौ नाङा जों बेबायदि केन्डिडेटखौ साबजाया होनना माने गावजों गाव अर सावलायबाय आरोना नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलांबाथ' बुजिगोन आरोना गावजों गाव माबोरै जागोन बिदिब्ला नायलांदो भिडिअखौ जोबजासिम आं बुंबाय थानाय जादों बे मथे आं फोसावनो सानदों जे श्रीरामपुरनिफ्राय उइलसन हांसदा बिथां दङ जमदुवारनिफ्राय सरनजित बसुमतारी दङ सराइबिल समस्तिनिफ्राय राजीव कुमार नार्जारी दङ फकिराम समस्तिनिफ्राय आफजल हक सरकार दङ बनगाव समस्तिनिफ्राय रबिराम ब्रह्म बावखुंग्रि समस्तिनिफ्राय रनजित बसुमतारी सालाकाटि समस्तिनिफ्राय लरेन्स इस्लारि चिरां समस्तिनिफ्राय सायखं बसुमतारी 15 नं काजोलगाव समस्तिनिफ्राय चन्दन ब्रह्म 18 नं मानास सेरफांनिफ्राय धनन्जय बसुमतारी कक्लाबारि समस्तिनिफ्राय मन्टु बर' मुसलपुर समस्तिनिफ्राय राकेश ब्रह्म बागानपारा समस्तिनिफ्राय कांतिराम बर' दारांगाजुलि समस्तिनिफ्राय जलेन दैमारि नाग्रिजुलि समस्तिनिफ्राय रबिन बाला बिश्वास सुक्लाय सेरफांनिफ्राय प्रदीप नार्जारी धनश्री समस्तिनिफ्राय रुजुगरा मोसाहारि आरो रौता समस्तिनिफ्राय डक्टर नीलु चौधरी 18 सा सोद्रोमाफोरखौ जोङो दिनै फोसावबाय आरो बिनि उनावहाय नैथि खेबनि थाखाय जोङो माखासे बिजाथि जों बेखौ उनावहाय फोसावगोन मावबाय जों रबिरा मुजिर मुर्दाबाद नागाव दे खेब आं गुबुन खोथा गैया खेब जाय मानसि रबिरा मुजिर मुर्दाबाद प्रमद बर' मुर्दाबाद बे मानसिखौ जों मोनैनि नै जिखारजोंनो होबाय नांगौ केन्डिडेटखौ मोनाबा माथो जोंलाय रबिरा मुजिर मुर्दाबाद वेस्ट मालिगाव प्राइमारिनि जों रबिरा मुजिरखौ जोंनो नाङा लकेसन फैसा हरदों ना थाखा हरदों जोंनो मा नांगौ रबिरा मुजिर खिथाखौ जोंनो नाङा सावना हो नागाव सावजोब सावना होजोब एर'टार फार्मानि मानसिफ्रा औ गुबुन सापर्टारफ्रा दाथासै गोदान लाबोनायबो दंमोन ना सानस्रां दंजोबो नागाजोब नाङा बे सारा बै माबाया बेखौबो सावजोबबाय खिस्टलाबाय नागाव रबिरा मुजिर मुर्दाबाद नागाव चेयारमेन दाय जागोन प्लेयर चेयर टेबल डाइनिं रबिरा मुजिर मुर्दाबाद रबिरा मुजिर मुर्दाबाद बिसिजोब्बाय नै सावनोसै रबिरा मुजिर नखौ मुर्दाबाद प्रमद बर' मुर्दाबाद